Hello guys, जोङो दा नै माबायावहाय फैदों गौराङावहाय कालचारेल कमप्लेक्सआवहाय माबा नायनोसै मा होनो बालाबारि थियेटार नायनो फैदों जोङो दा ओमफ्राय जोङो दा बेवहाय मा जाग्रोनोसै आरो चावमिन जानो नागिरदों ओंखाम उखैबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो रायहरबाय आसा खालामो नोंथां गासिबो मोजाङै दं दिनैसो गोबावजों भिडिअ लाना फैलायबाय आरोना एसे बेस्थ'मोन आरो आंबो दे ओमफ्राय हनै बेयावहाय मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल लिरनानै दङ आरो ओमफ्राय दाखालिनिफ्रायनो जादों ओमफ्राय जोङो दिनैसो फैबाय नेक्स्टआवसो हायनो सासेयाव नै सानैया ओरै नायहरदो दे जायो सोरबा नायागारा आरो दोन हा लै इसोर गासिबो नुलायाखै नायाखै माथो फैदों बिसोरो जोङो गारिजों फैदों बाइकलै जोंनाबो सिङाव हाबबाय जों सिङाव आंखौ नुदों माथो सिङाव जोङो दायो नै मोनफैबाय मोनफैनानै नायनोसै ओमफ्राय नै फार्स्टआवहाय जों थांजेनबा मानसियानो गैयामोन आरोना ओमफ्राय जेब्ला जाहां जायो ड्रामाया होमबा मानसि जा फैदों जायगायानो थोलायाखिसै जि नायफैलादों बयबो दाना जोंबो नांगौमोन जायगा नोंसोरनो दिहुनदोंना नोंसोर बानायदोंना थियेटारखौ दाना औ जों फार्स्टआव बानायदोंमोन थखनमोन जोंनिया फार्स्टआवनो ओमफ्राय दिनैना नङा होमबा हा दिनैना नङा ओहो जों दिनैनि गैला औ थेंक इउ दे औ नैबे गोजौआव गेलारियाव जाहाथे अननानै थाखायलाय मानोना musuh dari dia
đúng ra dài đi nhá dài á dài á này đâu có gì dài á dài dài này cái này đúng là nó sẽ là rồi ra cái chúng đi ra làm đấy dài á này rồi nhớ lại nhé 자, 그러면 저기 자, 흩어져. 그 뒤에 나가. 자야. 아빠 뒤에 나가. 그 뒤에 나가. 딱지. 아빠 뒤에 나가. 그만. 나가 나가 이제. 에, 오비시 나가 비시 무시 고마요. 이제 막 봐요. 나가 보이네. 뭘? 자야. 어디 자야? 자, 그래서 사진. 자, 그 사진. Lu phải vậy. 자, 넣어자. 자. 자. 그냥. Không phải là bác. Này, đi sai đi. Đi đi cái này, làm vào cái chắc. Chắc đi. Ra bài, ra bài, ra bài. Cứ ra cứ đi ra bài. Jora jora maku jora gitu sampai ini pandangan punya cara. Jora jora maku jora gitu sampai. Jadi nak bisa dia nak kita ya. Karena buat nanti. Ay, sudah. Assalamualaikum.
Thầy gửi nó đấy thì đấy. गोनां मा बाथ्रा बायदि मोनदों नायनानैलाय जों आबहावायाव उन्दै समाव आबहावा जाय बड'साखौ मोजां हाग्रामायाव जिनाहारि मोजां मोनदों थ्रि गर्ल्स